Hello guys, नोंथांमोनखौ आंनि बे DB Creation YouTube चेनेलाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबावनाय जाबाय। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो सानदों जोंनि बर'नि सासे जोबोर मुंदांखा जाखांफुनाय फावखुंग्रि जेनिफार दैमारिनि सोमोन्दै। बिथाङा दिनैसिम मोनबेसे फिल्म्स आरो मिउजिक भिडिअसफोराव सोरनि प्रडाक्शनाव खामानि मावखो आरो सोर को-एक्टरफोरजों जयै मावबोखो बेफोरनि सोमोन्दै सावरायगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामाजासे मोजाङै नायलांबानो जाबाय। थौदो बिदिब्ला गोबाव खालामाजासे भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बिथांनि आबुं मुङानो जादों जेनिफार दैमारि। बिथाङा सासे मडेल आरो एक्टर। बिथाङा उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय आरो बिथांनि जोनोमा जादों 3 जुलाइ 1999। अब्ला बिथांनि बैसोआ दा 21 बोसोर। बिथांनि फिल्म्सफोरा जादों फारियै आलाय आरो अरन। बे फिल्मा 2017 मायथाइयाव रिलिज जायो प्रबिन बर'नि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि हिर'आ जादों रिमल। बेनि उनाव जहलाव द ग्रेट। बे फिल्माबो 2017 मायथाइयावनो रिलिज जायो आरो बे फिल्मनि डिरेक्शन होनाया जादों आर दैमारि आरो बे फिल्मनि को-एक्टरा जादों मुन्दिना ब्रह्म। आरो बेनि उनाव फाग्लि। बे फिल्मा 2018 मायथाइयाव रिलिज जायो गणेश बर'नि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि हिर'आ जादों सिद्धार्थ बर'। बेनि उनाव रेबगन। बे फिल्माबो 2018 मायथाइयावनो रिलिज जायो धोन ब्रह्मनि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि हिर'आ जादों सोमदोन बसुमतारी। बेनि उनाव अन्नायानो धोरोम। बे फिल्मा 2019 मायथाइयाव रिलिज जायो आरो बे फिल्मनि हिर'आ जादों रंजालु। बिथांनि आपकामिं फिल्मनि मुङानो जादों गोदान रादाय। सपन कुमार ब्रह्मनि डिरेक्शन होनायाव सना फिल्म प्रडाक्शननिफ्राय आरो बे फिल्मनि हिर'आ जादों अतिजि दैमारि। बिथांनि मिउजिक भिडिअसफोरा जादों फारियै फागुन फागुन। बे मिउजिक भिडिअआ 2018 मायथाइयाव रिलिज जायो आरो बे भिडिअनि हिर'आ जादों बिश्वजित उजिर। बेनि उनाव दैसा बारनायनि। बे मिउजिक भिडिअआबो 2018 मायथाइयावनो रिलिज जायो आरो बेनि हिर'आ जादों बिबुंसार बर'। बेनि उनाव हफ्लांबाय अननाय। बे मिउजिक भिडिअआबो 2018 मायथाइयावनो रिलिज जायो आरो बेनि हिर'आ जादों शरद बर' आरो नयन। बेनि उनाव मेगननि नोजोराव। बे मिउजिक भिडिअआबो 2018 मायथाइयावनो रिलिज जायो आरबि फिल्म प्रडाक्शननिफ्राय आरो बे मिउजिक भिडिअनि हिर'आ जादों सुखबीर खारजि। बेनि उनाव gwthar Onnai। बे मिउजिक भिडिअआ 2019 मायथाइयाव रिलिज जायो आरो बे मिउजिक भिडिअनि हिर'आ जादों सिद्धार्थ बर'। बेनि उनाव बैसाग अखाफोरनि। बे मिउजिक भिडिअआबो 2019 मायथाइयावनो रिलिज जायो आरो बिनि हिर'आ जादों नयन खुंगुर। बेनि उनाव बुंदोना। बे मिउजिक भिडिअआबो 2019 मायथाइयावनो रिलिज जायो आरो बे मिउजिक भिडिअनि हिर'आ जादों सिमां सैनारि। बेनि उनाव नीला जोमै। बे मिउजिक भिडिअआबो 2019 मायथाइयावनो रिलिज जायो आरबि फिल्म प्रडाक्शननिफ्राय आरो बेनि हिर'आ जादों रन्टु बर'। बेनिफ्राय आसौ बिसौ। बे मिउजिक भिडिअआबो 2019 मायथाइयावनो रिलिज जायो आरबि फिल्म प्रडाक्शननिफ्राय आरो बेनि हिर'आ जादों सिमां सैनारि। बेनि उनाव नोंनो आंनि सिमां। बे मिउजिक भिडिअआबो 2019 मायथाइयावनो रिलिज जायो आरो बेनि हिर'आ जादों रन्टु बर'। बेनि उनाव थब्लङैनो। बे मिउजिक भिडिअआ 2020 मायथाइयाव रिलिज जायो आर सानजारां एन्टारटेनमेन्टनिफ्राय आरो बेनि हिर'आ जादों मनीष स्वर्गियारी। बेनि उनाव गोसो आंनि। बे मिउजिक भिडिअआ 2020 मायथाइयाव रिलिज जायो BB प्रडाक्शननिफ्राय। नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे सेराव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअसफोरनि आपडेटफोरा नोंथांनिसिम सौहैयो।